जों खान्थाल जानो नागिरदों खान्थालखौ दाननोसै नै नायदो बरिया खालि ना नै संख्रिया रानखादो दे Saja बरिया नै जों खान्थालखौ नै जिरबाय बेखौ राननोसै जोङो जिरनानै ज' दोनबाय नै नायदो मोजां नै जों बेखौ ओमफ्राय बिगुरखौ नै बाव दोनदों जोङो जों नै सोर सोर दङ ओरैजाय नोंनि मुङा मामोनलाय ओमफ्राय नोंनिया खनिका बसुमतारी ओमफ्राय नोंनिया जोंथिमा बसुमतारी ओमफ्राय सनाथि मुसाहारि ओमफ्राय नोंना थरायना बसुमतारी ओमफ्राय जों बेखौ जासिगोन आरो दा गोथावनो गोथावनो गोथावथारहाय खान्थाला गोथावथारगोन बे हाय लोगोफोर नै हाय बामला थाइसे मरा ना बरिया खाना गोथाव जाथारदों मामा होनदों आयौ बेगरबो थालायलायो माथो गोथावथारहाय दाबोनो जोबाना जि बुरजा दंबावो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ बेगरखौ एसे माबादों सायाव न'नो ăn begur dah kan begur turun ya malah begur nggak naga begur aku mau tanya mana masa dah dulu di dapur sih na pulang ke rumah nanti kali malah pensar tarik kok dulu kan dia pula beli गोथावबावलै ना बिराद गोथावखा जा गोथावखा माबार जादि masih kemsi pak coba kamu kamu bisa nggak bisa gila bisa gila stop थादों jauh loh ay masih zip dulu kan ada masih
Stand up. Stand. Siapa? जागोन एबारसो लोगोफोरजों नै माबायदि स्टेन्डजों जोङो ब्लग खालामदों नायदो औवानिसो औवानि स्टेन्ड बेजोंनो ब्लग खालामदों